हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो एसे उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंहाबो दासान्दि मोजाङानो बुंनांसिगोन आरोना एसे माने दाखालिफोरनिफ्राय बुहुत माने मोजाङाव फैदो आरोना लोगोफोर आरो नोंथांमोनाबो माने बुंहरखादोंमोन मोजां हामगोन दे मागोन दे ओरै होननानै मोजां नायजादे ओरै होननानै नोंथांमोनाबो बुहुत माने सापर्ट खालामदों ओमफ्राय माने आङो मुलिबो जाबाय ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आरोना देहाखौ ओमफ्राय आङो नै रेडि जाबाय आरोना पुरा रेडि देलायस्रां लोबस्रांसो नोंथांमोनखौ माने इन्ट्र'खौ नैबे न' गाहायाव होफैबाय दे लोगोफोर माने न'आवथ' होबोनो मोनासै नालाय बे न' गाहायावनो इन्ट्र'खौ नोंथांमोनखौ माने होबोनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोसे माने बिराद मोजां मोजां बिबार बारफुना दं बिसानाव नै गलाब बिबारा गुफुरलाय आरोना गुफुरथार गलाब बिबारा नै ओमफ्राय बेयावनो माने इन्ट्र'खौ स्राय होना लाखानोसै ओरै होननानै आङो होबाय आरोना लोगोफोर जोङो दायो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो बिजावजालि गासिबो ज' जाजाय दिनै बिराद इन्टारेस्ट आरोना माने एसे सानाय सुनायखौ दोन्थ'नानैब्लाबो बेमार आजारखौ दोन्थ'नानैब्लाबो माने ज' जाजाय बिराद इन्टारेस्टआनो सानना लानांसिगोन आरोना बिराद मोजां मोनो गोसोफोरखौबो बेबायदि इन्टारेस्टआव थानो मोनब्लाथाय थ'दो होमबा लोगोफोर जों दायो बहा थांनो ओंखारदों दसे उनाव माने नोंथांमोना नायहोलांबाय थादों आरोना दसे उनाव माने मिन्थिगोन नियाबो ओंखारखांबाय नै गिदिर जाबाय सिख्ला जाबायथ' र'हाय सिख्ला जाबायथ' एसे मोजां गानदो बाप्रे जिन्स गानबावबायसो नै नानिया जाहा आयु समायना नुथारदो मा गानदो मा जोमदो आयै मुसुर कालारजों जि समायफ्लेजोब्बाय गलाब फिफिनो दिनैयो माथा गाना नामा दिनै सब बिदि बायनाय गोजा गानगोन गासिबो हाबा नालाय होनलाय सेक हाबा नालाय सेक ओमफ्राय नै बिनाबो इना गलाब आरोना लोगोफोरनै सेक गानजोब्बाय आरो ज'नो इयाबो सेक गानदो सब सेक दिनैयो लोगोफोर माथा गैया रावबो हाबा नालाय ओंखायनोथ' हाबा नालाय सब सेक गानजोबदो ओइ थांना थाङा नोङो हाबायाव थांना थाङा बेवाया अनना फैदोहाय गान इ सेन्देल बोरायखौ गानलाङो हाबायाव सोर खिथानो हायोनै एसे मोजां बेवाया होफैबाय गान गाननाय अनना होफैनायखौबो गाना सेकनो बिराद मोजां नुदोहाय आयो बिमायाबो जरासे होफैलाय लांबाय सेन्देलखौ जाहानि हुवानो लांगोन आयै लांगोन आयै होनाङा लांगोन आयै होनाङा होनलायलांबाय बेहाय माबोरै जगाल गैथारा बेथो हौवाबो हिनजावबो गाननाय जोमनाया गासिबो भिडिअ लानांगौ फै मोनसे बिया आलासि जानायनि नेरसोन हाबा जाहैनायनि नेरसोन दे गासिखौबो फेमिलि फट' फेमिलि भिडिअ वाव आदै सिथामनाय फट' नङा भिडिअसो लादोयो ओरै थांबावलै दे फट'सो लानो होदोहाय फट'बाबो जागोन ब्रायावनो भिडिअबाबो जायो आलासि जानो गोनांनि खेबसे स्राय भिडिअ लास्राबाय गासिबो न'नि गोजा रावबो मालाय गैया नामा आखाइखौ इदि लाबाय थायो सासे थालांदोंमोन आरो सासेखौ लाफिनलाय लांबाय जमा जाजोबाना खामानि दामानिया बेलेग बेलेग थायो होनगासिनो दावराव एकदम नै नानिनियाव सोर खालामगोन नो खालामगोनलै जाखै इयाव फैयो नैयावसो अबेयाव इयाव मा मोजां मोनगोन ना इयाव मोजां दा इयाव फै गथ'आ सिगाङाव दा दे सजे गोसरा फै दिलनियाबो फै फै मा थां मा थां बेफोरबायसा माने चान्स मोनबाय थाया सुबिदा मोनबाय थाया
गासैबो माने न'नि गोजादै लोगोफोर रावबो बेवहाय मालाय गैया बिबोनांनि फिसाफोर ओमफ्राय लोगोसे बिबोनांनि हौवा ओमफ्राय बिजावजालि साथाम ओमफ्राय बिबनांमोन आरोना ओमफ्राय गथ' गथाय बिफोरबायसानो गासिबो ओमफ्राय ज' माने फेमिलि फट' थिखांजाबायबो लोगोसे भिडिअबो लाबाय ओमफ्राय सासे थाबावनोबा बिराद समायना नुसिनगौमोन आरो लोगोफोर मानो होनबाथाय सासेया बाजारावसो दङ बिहा माने जि दखान नालाय लोगोसे आरो बुधबार बाजार सालबारि बाजार गोलैना होदों ओमफ्राय नै लोगोफोरजों ओरैबायसा इन्टारेस्ट ओरैबायदि हेपि आरो दिनै इफोरबायसा माने मकाखौ मोनबाय थानाय नङा आरो होननानै माबार फटक लाबाय आरोना ओमफ्राय लोगोसेनो आंना फिसाला गेदेराथ' ओरैनो बा माने भिडिअखौनो लाया आरोना ओमफ्राय बेफोरबायसा बिबथैमोननि बुंनायावसो माने जमा थादेरनानै भिडिअ लाबाय आरोना लोगोफोरनो ओरैबायसा गोजोननाय मोन्दों माने गोसोखौनो इन्टारेस्टजोंनो माने बेमार आजार दुखु प्रब्लेमफोरखौ एकदम खोमाजोबदों आरोना लोगोफोरनो जि गथ'जों गथायजों लारि लुरि न'खरसेनिनो गोजा इसोर भगबान आरो सासे बाजाराव दंबावोसो जोङो दायो बिजावजालि साथामबो ओंखारबाय लोगोफोर इनिफ्राय सासेया जाहैबाय बाजार दं आरो दिनै सालबारि बाजार नालाय ओमफ्राय हेबायदिनो माने बाजाराव थांसिगोन जाहैबाय बाजारनिफ्रायनो नङाबाथ' साब्रैबो ग्रोन गोन्दा गोन्दि ओमफ्राय नैयो जाबाय बिबनां सौरानिख्रुइबो बांसिन नुवाखै लोगोफोर न'खरसेनिनो मानसि गोजा ओमफ्राय नैयो बिबोनां गामियाव हरनाय मबाइलाव नुनानैथ' होनलायबाय आंखौ दाख्लै थांगाबारनिया गियाया बेखौ सिनेमा नुखायो आं ओरै सिनेमायाव नुयो मबाइलाव नुखायो जाहैबाय थ' दायो ओंखारखांजोब्बाय आरोना लोगोफोर गासिबो इनिफ्राय चार्जिंजोंनो थांसिगोन गथ' गथाय ज' जाजाय नालाय चार्जिंआबो माने गंनै आरो न'निनो गोजा गंसेया जाबाय बिबोनांनि ओमफ्राय गंसेयाबो बिबोनांनियानो आरोना न'खरनि गोजा इयावनो इसे लोंलांखा सालु जानाय बायदि दे एसे दाम गिसानि हरदो नै बिजावजालिया दखाननिफ्रायनो थांनो मोनाखै दे बिजनखौ हरदोहाय दखानि मोनसे लानोसै आरोना लोगोफोर हाबायावसो थांनो ओंखारदों नालाय लोगोफोर सालबारियावनो ओमफ्राय दायो बिजावजालिनि दखानावनो गिफ्ट लानोसै दख'नाखौनो हैनोसै आरोना মই ডাঙৰ सबसे ডাঙৰ नमस्ते गेदेरफोर नमस्ते फार्स्टआवनो नोंखौसो लोगो मोनबाय ना गेदेरफोर आयो बेवाइखौनो लावख्रायाव होबाय नै मोनफैबाय दै लोगोफोरजों नै जोङो हाबाथिलि मोनफैबाय दायो जों हाबानि गेट मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय हाबायानो जाहैबाय जोंहानि आइ बिखुनजोनि बिदानि फिसाजोनि हाबा आरोना लोगोफोर इनिफ्राय जोङो बियानै जायो सोमोन्दोआव इनिफ्राय माने एकदम आंगोथार जायो आरोना न'निनो बिखुनजोनिनो एकदम अरिजिनेल आलासिथार आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोङो सिंजों हाबबोबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो नायना लादो आरो एसे ना डेक'रेसनफोरखौ माबायदि ओमफ्य जोङो दायो दसे जिरायनानै थाबाय आरोना ओमफ्राय जानाय लोंनाय इदि माने जाथ'वाखै ओमफ्राय नोंथांमोननो आङो हाबायाव फैबाय जेला माने गासैखौबो माने भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामखानांगोन नैनो जाबाय आंनि बियानि फिसा आरोना बिराद मोजां एकदम बिउटिफुल नुथारदों आरो ओमफ्राय लोगोसे नै देलायहोग्राया बे जाबाय देलायहोग्रा बिउटि पार्लार मेन आरोना बिथाङाबो माने फट' लाबाय दङ भिडिअ लाबाय दं ओमफ्राय नै जाबाय बिफामोनदाय लोगोफोर आथुर लानाय जाबाय भिडिअखौ माने नोंथांमोननो सिनायथि होस्लाबनो हायाखिसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो माबाखौ प्रेजेन्टखौ आरोना गिफ्टखौ हिन्जाव गोदाननो होग्रोनो होननानै सानबाय आरोना मानसि दुमसि माने बांद्राय गैयियावनो होखानानै थाला लानोसै ओरै होननानै ओमफ्राय लोगोफोर जों बेसेबा आजिखालिथ' हाबाफोराव फटक सुटआ थाखायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय फटक लाग्राफोरा लागासिनो दङ ओमफ्राय बिदिनो आरोना बहुद जों माने ओंखाम जायैनि सिगांनो प्रेजेन्टखौ होखाबाय आरो लोगोफोर मानसि खम नुनायखाय इनिफ्राय गय बियानै फिसा अन्थ'थ' हाबा जाबाय नै जा किउखा मोजां सानदों दानि सला गोजाननिफ्रायनो सल' नायगासिनो आङो जि समायदो थायो ओरैनो जि समायदो होननानै
दायो जोङो लोगोफोर सिदा सिदि ओंखाम हटेलाव हाबफैबाय आरो ना ओमफ्राय मा संदों मा खावदों हाबाफोरावथ' आरो ओंखाम ओंख्रिफोरा एकदम स्पेसियेलि गोथाव जाखायो नङा होमबा लोगोफोर अमा जानायनो अमा ना जानायनो ना ओरैबायसा गोथाव मोदोमफ्रुनो बेखौनो माने नोंथांमोननो एसे सेयार खालामलांनो होननानै लाहैबाय आरो ना ओमफ्राय लोगोफोर नै दाबायदियाव माने हाबाफोरावबो खुनु राननायनि टेनसन गैला आरो ना आजिखालि ग्रुप बाय ग्रुप ओंखाम ओंख्रि रानग्रा ओमफ्राय जोङो ओंखाम जानो होननानै जिरायबाय आरो ज'नो दायो नै लोगोफोर जमगासिनो ओंखाम रानग्राफोरा मालाय नै मोजांथार इउनिफर्म गानजोबलायनाय बबेनिबा अ खाथिनिनो समबालाय ना सिल' बाबु दे हिन्जावफोर गोजा मोजांथार बे बिलाइखौ होनाङा दैनो जानो हानाय नङा दालि मोनबानो जासिगोन बिलाइ नाङा नानो जाया मा बिलाइ ना हो दे जाबायानो बाब जोंखौ नेलायला एसे आथुर जाबाय आब' नैनो जाबाय हिनजाव गोदाननि बिमा आरोना ओमफ्राय बिजामादैमोन ना माबोरै मोनदों नोङो बाजै इदिनोसै खस्थ'बो मोनदो ओमफ्राय इदिनो हरनो गोनांखौ हरगोनो हाबालाय गोसोआ मोजांबो मोनो ओमफ्राय ओरैनो मा मावो होन्दोंमोन नोंजामादैया एलपिनि टिचार बिराद मोजांखौनो मोनबाय ना गथ'खौ फेदेरबाय फोलावबाय इदिनो बिराद मोजाङानो मोनबाय ओमफ्राय लोगोसे आरो नानियाबोथ' इनोखा दे ओइ बाजै थांबाय जाखां लोंखां ओंखारबोबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय मानसियानो गोबांद्राय नालाय नेथुमबाबो जाया हाबाथिलियावनो सानै थाबोलायबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय ओंख्रि ओंखामाथ' बिराद गोथाव जादोंमोन आरो थेब्रे जाना फैबाय अमा जाग्राया अमा ना जाग्राया ना ओमफ्राय नाखौनो जाबाय आरो आङो अमाथ' जाखाया नालाय ओमफ्राय आब'आ मा जानाय नाबो अमाबो जादो गल्लाखौलाय गल्लाखौबो जादो दैखौबो लोंदो आरो गोजाखौ लोङाखै आं सेरेबसो लोंदो एसे ओरैनो हाबा जानो फैनायावनो एबायसिनो होलांखानोसै होननानै माबाबाय बैयाव बाजै लानायाव ओमफ्राय एबायसिनो दिनाव गंसे नालाय होलांखानोसै बिजिखौ बिराद मोजां मोना ओइ बाबा बाइकखौ सेफायलांगोन दादि बुजागोन नोङो ओइनो दादिया ओइनै दादिया बुयो सिङाव हाबा जानो फैनाया बिजिबो होखालायनांगौ आंना बिजिखौनो माने फैनाय बाजिनो होखालांसै ओरै होननानै दाथ' आरो न'आव थांबाबो फैफिननोसै आं आरो टाइमाबो जाया ओंखायनो होखालांबाय आरो थालाङो फाफ्लियावसो सुनाय नालाय खस्थ' जायो नै जोंनि बर'फोरनिया दख'ना गाननानै माने खस्थ' जायो आरोना सुबाथाय खुलिनायावनो मानायावनो बिराद खस्थ' जायो दख'ना गाननानै लोगोफोर दायो आङो बिजिखौ होखांनानै न' फारसे थांनो होननानै ओंखारबोबाय आरोना लोगोफोर ज'नो माने फैदोंमोन नालाय ज'यैनो थांफिनसै आरोना ओमफ्राय बिजिखौ होनानै बिराद गोजोननायबो मोनबाय बेखिनियानो मोनबाय लोगोफोर बाय बाय